आरो नोंथांमोना जाय जाय बे भिडिअखौ शेयार खालामदों बिसोरखौबो FIR होनाय जाबाय नोंथांमोनाबो जायखिजाया नोंथांमोनखौबो FIR होनाय जाबाय आरो कारण भिडिअ मोनसे मोनबानो दि माने जार जि गोसो लिरै शेयार खालामोना बहुत बांद्रायबाय बियो एनाफ जोंनाबो सहायनायनि सिमाया बारबाय स' ओंखायनो गासिबो नोंथांमोनखौ जाय जाय बिथांमोना शेयार खालामदों FIR होनाय जाबाय आरो स' लोगोफोर दायो खैथा जाखो टाइमा ओइ मिथु खैथा जाखो टाइमा मोनानि 9:30 जाबाय उदालगुरियावनो दहाय फैनाया दा एक्चुअली शुट सोलिबाय थादों बेयाव मोनसे गभर्नमेन्ट प्रजेक्ट ओमफ्राय शुटनि बागै जेबो माने रिभिल खालामथ'नो हाया आरो आङो दा ओमफ्राय दा जों थांफिनसै बेबो लांफैबाय आंखौहाय दा खैराबारि थांफिनसै आरो ओमफ्राय गाबोन जाफिनगोन शुटआ स्टार्ट थांसै ना ओइ जोङो दख'नाखौ गांबेसे लाबोनायमोन मिथु आंथ' बावबायहाय हा गांसेखौ आं दोनबोदों आंनो कन्टिनिउटि नांफिनगौ नालाय गांसेखौ दोनबोदों आं कन्टिनिउटि नांफिनगौ नालाय गोमो खालारथ' लाखायाखैमोन ना जोङो स' लोगोफोर ओमफ्राय बुस्थु सुस्थु फुगारजोब्बाय ओमफ्राय दा माबानानै ड्रेस सोलायनानै लाथ'बाय ओमफ्राय दा न'आवसो थांखानोसै ना ओमफ्राय एसे होदो ओमफ्राय आंथ' शुटआव दंबाय थायोमोन नालाय आंथ' जेबो मिन्थियाखैमोन एक्चुअली ओमफ्राय फेसबुकआवहाय फेसबुक मेकार सासे गथ'आहाय खैराबारिनि जानांगौ ना बे टंग्लानि सासे गथ'आहाय माने थांखांनाय भिडिअखौ भाइरेल खालामनानै होदों आरो बे भिडिअआ अलरेडि नै दा 3 months जानोसै बे सिगाङावनो बे भिडिअआ बे लादों खोमा मिटिंथ' जादोंमोन जाया नङा जादोंमोन आं दहायबो बुंखादों दि बहुत खेलिमेलि जादोंमोन जोंनि गेजेरावहाय जायनि थाखाय जोङो बेलेग बेलेग दंथ'योमोन होननानैहाय आं फोरमायखादों ओमफ्राय बे भिडिअखौ मा कारनाव जेनेबा आरो शेयार खालामनो दरकार देलाय अलरेडि जोङो दा बेफोरखौ गासिखौबो बावनानैहाय निउ लाइफ स्टार्ट खालामनोसै होननानै अलरेडि बुंखाबाय बेसेयावबो जुदि बेबायदि नंनाय नङै जानला मेनला भिडिअफोरखौ जुदि शेयार खालामबाय थायोबा माब्रै मा जानांगौ देलाय आरो खुनु दरकारानो गैला एथ' बियो शेयार खालामनो गोसो जादोंमोनबा बै टाइमावनो शेयार खालामोन ना जेला जादोंमोन घटनाया बे दिनानो शेयार खालामोन अब्लानोथ' खोथाया सेस ओमफ्राय दिनै जोङो अलरेडि गोरोबबाय मिलायबाय भिडिअ फैनाय लोगो लोगो बे भिडिअखौ होफिननो मा दरकार ओमफ्राय दा बेफोरबायदि घटनाया गोबां जानानै थांदों जोंना ओंखायनोथ' आं दहायबो बुंदों जे गासिबो खोथाया शेयार खालामजाजोबा मानोना जोंहा पार्सनेल बहुद माने मा होनो प्रब्लेम जानानै फैबाय जों गासिबो बे प्रब्लेमखौ दोनथ'नानै जों दिनैहाय निउ लाइफ स्टार्ट खालामनो होननानैनो जों दिनैहाय मोजाङै थाबाय बा मोजाङै जों थांखासिगोन नामा आरो बेखौबो जुदि बेबायदि खालामोबा ओंखायनो दिनै जोङो बे फंबायखौ होनो गोसो गैयाबाबो जों FIR होनांगौ जाबाय आरो बांद्राय जाबाय माने सहायनायनिबो मोनसे लिमिट थायो मानसिनि आरो बे लिमिटआ बारबाय ओंखायनो बे फंबायखौ FIR होनाय जाबाय जायखिजाया उनाव आरो फंबाय नोङो जुदि जेल थांनाङोबा उनाव सरि बिनो मोननाय नङा खिन्थु आं खुनु माफ होआ आं माने बिराद सहायबाय आं हाला माने बारबाय सहायनायनि हस्साबो सहायनायनि मोनसे लिमिट थायो बुंबायना बाब्रे जाबाय गलतिया जों जादों होनखाबायानो आरो जोंहा बहुद प्रब्लेम जानानै थांबाय होननानै बुंखाबायानो आरो बेफोरखौ जों बावनानैनो दा निउ लाइफ स्टार्ट खालामनो होननानै बुंखाबाय बिनि गेजेरावबो जुदि बेबायदि नंबां जांबां भिडिअ जुदि शेयार खालामबाय थायोबा माबायदि मेन्टेलिटिया मोजां थानांगौ गावजों गावनो जुदि एफा बेबायदि एनिमिबा अलरेडि आङो डिफेम जाखाबाय आंहासो बरबाद जादों लाइफआ आंहाथ' अलरेडि बरबाद जाखाबाय दे आं बरबाद जाखाबाय आरो गावनो जेनेबा आं बरबाद खालामना लादों जेनेबा थिग दं आं मानिबाय ओमफ्राय बेयाव अलरेडि डिफेम जाखानायखौ हिसाबै नुखानानै दिनै जोङो गासिखौबो गनायनानै निउ लाइफ स्टार्ट जानो साननायावसो आरो बेफोरबायदि नंजां बांजां थांखांनाय भिडिअफोरखौलाय मानो बुरखांनांगौ जाखो ना बिराद इन्ट्रेस्ट मोनो सोरनिबा लाइफखौ माने मिनिबाय थानो बिराद इन्ट्रेस्ट मोनो ना मा जाखो ओमफ्राय आङो सबखौबो बुङाखै हा रायजोफोर गाज्रि दामोन जाय माने बेबायदि भिडिअ शेयार खालामदों बेखौसो बुंदों आरो आं बे फंबाया जुदि भिडिअखौ शेयार खालामनोबा मिटिं दिनाखौनो बे शेयार खालामोन खिन्थु दिनै बे पुरुना जालांबाय 3 मास जालांबाय बियो 3 मासानो जानोसै जाबायानो होनजाबाय ओमफ्राय बियो दासो माने जोंखौ बेबायदि कापल्स नुफिननानै मानो बेबायदि शेयार खालामनांगौ जाखो जोंथ' बेखौ अलरेडि बावबाय जोंनिथिंबो जादों मिटिङा खैराबारियावबो जादों मिटिङा बहुद प्रब्लेम थांदों जोंनि गेजेराव बे 3 मासाव मा जोंखौ बिराद मिनि खुसि थादों बायदि मोनदों नामा जोंसो मिन्थिगौ माबायदि मेन्टेलिटि प्रब्लेमावहाय थादों जाय भिडिअ भाइरेल खालामग्रा बेखौसो बुंदों दे आं रायजोफोर बेखौसो रागा जोंदों आरो
ओरैनोथ' रायजोफोराथ' मिन्थियाबा जानला मेनला बेबायदि भिडिअ नुबाथ' अबभियासलि रागा जोंखागोन बा जोंखौ माने मिनिखागोन बा रागा जोंखागोन आरो मिन्थिया हसिया बिदि नुबाय थायोबाथ' बाट जोंथ' भाइरेल खालामनानै लायाखैना गावबागाव जोंखौ भाइरेलसो खालामगासिनो दङ दा आरो जोंसो मिनिजागासिनो जोंसो डिफेम जागासिनो खालि एसे बुजिलायनांगौरा बेबायदि भिडिअ शेयार खालामलायनायखौ बन्द' खालामलायनांसिगौ जाबायना जोब्बाय जों आरो मोजाङैनो थानो होननानै थाखाबाय आरो बेखौलाय मानो जोंखौलाय बेबायदि प्रब्लेम होबाय थानांगौ ओंखायनो दा FIR खौ होनाय जाबाय न' सरि न' एक्सकिउस आंथ' ओरैबायदि जोंबाय ओमफ्राय जाबाय दे बेफोरखौ ओमफ्राय आरो मोनसे खोथा गोबाङानो बुंदों दे फाथैलाय बिसिदोंमोन फाथैलाय बिसिनायालाय बोरै गोरोबफिनखो जों मालाबाबो फाथैलायखौनो बिसिफेराखै फाथैलाय बिसिनायानो जायाखै जोंना जानला मेनला खायसे आं दहायबो होनखादों भिडिअ क्रिएटरफ्रासो खायसे भिडिअ क्रिएटरफ्रासो ओरैनो फट' एडिट खालामनानै फाथै होनानै बेबायदि बिसिबाय होनानै बुहुत भिडिअ बानायदों खिन्थु जोंनि गेजेराव माब्लाबा बेबायदि फाथैलाय बिसिनाय जायाखै मिथिबाय जायाखै आरो जोङो बेबायदि फाथैलाय बिसिबालाय जोंलाय मानो गोरोबफिननोमोन जोंलाय गावस्राखागौमोननो माथो जों खालि बिराद जोंहा माने मेन्टेलि प्रेसार जादोंमोन जोङो बिराद सानगौ हायाखैमोन आरो भुलखौथ' जों मावखादोंमोन नालाय बिनि थाखाय जोङो एक्सट्रा दंथ'योमोन आरो जों दा बुजिबाय जों गोलतिखौ मावबाय जेला जों बिदि मा होनो बार भुलखौ मावबाथ' जानाय नङाना बेनिखायनो जोङो गासिबो मा होनो गोरोबनानै थानो होननानै जोङो मोजाङै थाबाय दा आरो जोंखौ बेबायदि प्लिज प्रब्लेम दा खालामबाय थासै आरो जानला मेनला बिदि नांला बंसा भिडिअ दा मा होनो आपल'ड खालामबाय थासै प्लिज जोंखौबो सान्ति थानो होदो जोंबो मानसिसो मिथिबाय जोंबो साननो हानाय जोंहाबो गोहो दङ माय गड माने खर'फ्रानो खामानि होनो नागिरा आरो एफा मोजां सान्ति थायो आरो मोनसे खालामनानै होयो आरो स' बेखायनो बुंबाय फंबाय नोंखौथ' जों मिथिबाय सोर माने बे भिडिअखौ भाइरेल खालामग्रोदोंमोन भाइरेल खालामग्रोनायनिफ्रायसो खायसे भिडिअ खालामग्राफ्राबो मोनो नालाय बिसोरबो भाइरेल खालामो मिन्थिया हसिया ओंखायनो दा बेखौनो जाय भाइरेल खालामग्रोदों बेखौनो जों FIR होनाय जाबाय बेखौनो साजाखौ होगोन आरो एसेबाबो आं मानिया दे एबार स' लोगोफोर दा थांफिनगासिनो दङ एक्सुवेलि बेयावहाय मोनसे मा होनो बेयावहाय आंबो एक्टिं खालामदों मोनसे गभर्नमेन्ट प्रजेक्ट सोलिगासिनो दङ ओमफ्राय प्रजेक्टनि बागै जेबो रिभिल खालामनो होथ'वाखै नालाय ओंखायनो आङो जेबो प्रजेक्टनि बागै जेबो भिडिअ लाबोनो हानाय नंला आरो माने देनां रिलिज जानायनि उनफ्राव लाबोनो हागौ ओमफ्राय गोबां आर्टिस्टफोरबो दं बेयावहाय जोंनि बर' इन्डास्ट्रिनिनो मोजां मुंदांखा आर्टिस्टफोर दङ आंल' नङा ओमफ्राय दा दिनै मोजाङैनो थांबाय फार्स्ट डे शुटआ आंना ओमफ्राय दंबावो आरो 6 दिनसो सोलिबावगोन आरो आंनि रलाहाय शुटआ ओमफ्राय दा थांफिनोसै अखाबो फ्रि थाइस्रिबाय ओमफ्राय दहाय आंखौ दोननानै डाइरेक्ट बिथिं बर' होननो थिनदों दे आंखौ नोंखौ बर' होननो थिनदों ओमफ्राय बर'आबो पिकआप खालामफैबाय ओमफ्राय दा थांफिननोसै थांनानै रेस्ट लानोसै ओमफ्राय आरो गाबोनबो दं नालाय शुटआ मा होनबावगोन आरो जेबोथ' होननो बाखि गैला मा बुंबावगोन आरो बुंबाबो बेनोसै बुङाबाबो बेनोसै होननायसो जाहैबाय जोंना ओमफ्राय मोनाबाय दा थांगौ एसे मोनाहैबावसिगोन ओमफ्राय बिदिनोसै आरो लोगोफोर माबा मोनसे बुंबावनो नागिरदोंमोन नामाथाय आं बावदों र' मिथिबाय थैखागोनहाय सयथिबो ओमफ्राय मोनसे खोथा र' ओमफ्राय आंखौ गारनानै खारनाया मानो फैफिनगोन होनदों आरोखि आं गारनानै खारदोंमोन आरोना एक्सुवेलि आं गारनानै बिदि खारखायाखैनो आङो न'आव जोंहा माइया लोमजादोंमोन ओमफ्राय बेयावसो आं न'आव थांखादोंमोन ओमफ्राय न'आव थांनानै बुहुत बिदिनो काहिनि जाबाय आरो बेफोरखौ फोरमायजाला जोब्बाय बेफोरो ओमफ्राय दा जोब्बाय प्लिज ओमफ्राय फंबाय रेडि थादो नोंखौबो नागाराहाय आं रागाया दिनै जायाखैसो दा बिदिब्ला भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामबाय थाला लोगोफोरजोंबो थांबाय थानाय नै मोनाबाय लामाखौ नाय अखा हादों फ्रिनो दहाय बर'आ आंखौ दोननानै थांफिनदोंमोन बेहाबो गरायसराव क्लास दंमोन नालाय स्टुडेन्टफोर दं बेहाबो ओमफ्राय बे क्लासखौ खालामनानै बियो आरामसे आंखौ पिकआप खालामनो फैफिनबाय आरो आंहाबो नाइट शुट दंमोन नालाय स' फाइनालि आफ्टार मेरिडनि उनावहाय फार्स्ट शुट मोजां नांबाय गोसोखौ बिरादनो शुट खालामनानैहाय स' बिदिब्ला फैबाय थादो लोगोफोर थांनोसै आरो भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नोसै गुड नाइट एभ्रिवान बाय